समायनालायखादोंमोन आयै आरो जों सानैजों रादायबो होलायखादोंमोन जुदि जों सानैजों मोनस्लाया अब्ला जों सानैजों थांनानै थानाय नङा आयै मानोना नों बे बथलनि बिसखौ दालोङाय नों बे बथलनि बिसखौ गारहर जागोनहाय आं दिनैनिफ्राय नोंसोरनि साननायखौ जाफुंहोसिगोन नों दाथैहाय नों दाथै नंगौ आइ फै आइ नों आंनि बिखायाव फै अखोरा फिसा फै फिसा नोंबो आंनि खाथियाव फै फै फिसा फै अखोरा आरो जोमै फिसा नोंसोरनि सैथो मोजां मोनस्लायनाया आंनि अखा गोसोखौ फेजेननो हाबाय आइ जोमै आंनि अखा गोसोनि थाखायनो मोजां मोनलायनायखौ हेंथा होनायनि थाखायनो नोंनि नोंनायाबो थैनो गोनां जादोंमोन बे दाया आंनिनो फिसा बे दाया आंनिनो जाय दायनि थाखाय आं रावनियावबो निमाहा बिजाया फिसाफोर आं रावनियावबो निमाहा बिजाया बेनिखायनो फिसाफोर आं नोंसोरखौ दिनैनिफ्राय हेंथा होनो गोसो गैलिया नाथाय फिसाफोर आरो नै बुहुमनि मेलेमजिबि सुबुंफोर गासैबो बिमा बिफाफ्रानो फिसानि मोजांखौसो हास्थायखायो नाथाय फिसाफ्रा मावो बेनि उल्थासो बेफोरबायदि उन्दै बैसोआव मोजां मोनलायनायाव लोहाबना थानानै गोसो थोलायनायाव लोहाबना थानानै फाग्ला फाग्लि जायोब्ला फरायफुनाय समाव बिसोरनि इयुन संसारा मा जाहैगोन बेनिखायनो जों बयबो बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि फारसे गोख्रों नोजोर होनाया गाहाम मानो होननानै बुङोब्ला फिसाफोरनि जिउखौ बिमा बिफायासो दानांगौ जायो आरो नै फिसाफोर नोंसोरबो सानसे जोंफोरबादि बिमा बिफा जायोब्ला बुजिनानै मोनगोन नाथाय फिसाफोर आं